खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 8 मे बर' बिजों सान एबा बर' बिजों गायसनजेननाय सान। हादोरसानि बर' बिजों फरायसालिफोराव फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बे सानखौ फालिदों होननानै खौरां मोन्दों। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजों सानखौ सानसेनि हाबाफारि लानानै हादोरसानि दाब दाब जिल्लायाव जुथायै फालिदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै तामुलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनि लांगोना मोखाङाव बर' बिजों सानखौ फालियो। बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनेन्द्र नार्जारिया। जिसेनिफ्राय जिनैसिम बर' बिजोंजों फरायनो हानाय बे बाथ्राखौ बिथाङा फोसावदोंमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेनो, नाथाय बिनिनो नै देग्लायनि जानखि फरायसालिनि जानखि सान बा इडुकेसननि जानखि केरिकुलामजों लोब्बा लाखि बिजोंजों जानखि फोरोंनो थाखाय जानखि सरकारा हाबाफारि लादों, बे बाथ्राखौ लानानैनो दिनै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, असम साहित्य सभा आरो आसुफोराबो सरकारनि खाथियाव गले गले बुंदों जे जोंनि बिमानि रावजों फोरोंनाय जानखि बिजों बेखौ जाहाथे नोंथांमोना होबथायालाबासिनो गावनि बिमा रावजों फरायहोनो थाखाय सरकारा। बेराफारसे अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै बर' बिजों सानखौ अदालगुरियाव थानाय बिष्णु राभा संघआव बर' बिजों सान फालियो। बे हाबाफारियाव गाहाय बिबुंथि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लाजों लोगोसे हादोरसानि माखासे जिल्लाफोरावबो बर' बिजों सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारिजों फालियो।